जानोबा नै हानहर नै हानहर। हेल' फ्रेन्डस, नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो आरो लोगोफोर। स' आं दा थांगासिनो जोंहा आब'मोननाव आरोना, माने जोंहा आब'मोनहानि न'आ गामियावनो नालाय, गामियावनो हाबा जादों नालाय, दा थांगासिनो। ओमफ्राय आङो सिगाङावहाय आब'मोननाव थांनायावहाय गस्ला गानबोदोंमोन आरोना, दा बेखौबो लाफादों, दा थांगासिनो। होमबा नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो मोजां मोनोबा, इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो। थ' दे बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। ओमफ्राय दा आब'आ आंनो मा मा जाहोयो थांनायाव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। नायनोसै मा मा जाहोयो आंनो दिनै। नैबे जों गामिनि रायजोनि मन्दिर आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय नैखिजाय गोदान लुनो नागिरदों, जाथ'वाखै आरो, खुन्थाल' जादों। दा आं थांगासिनो आरोना थाबायनासो, ओमफ्राय हारसिं सिंनो। ओमफ्राय जोंनि गामिया बेनो आरो नै न' मोनसिगोन आब'मोनहानि। फाइनालि लोगोफोर, आङो आब'मोनहानि न'आव मोनफैनानै दंफैयो आरोना। ओमफ्रायो साहा फुदुंनानै लोंहोखांबाय आंना बिब'आ, ओमफ्रायो साहा लोंनायखौ होबाय थायासै आरो। ओमफ्राय दा आंना बिब'आ ओंखाम जालांनो थिनबाय आरोना आंखौ। ओमफ्राय दा ओंखाम जालांनो आङो नै मैथा बाथोन एवनानै जाहोनो नागिरदों। मिरामिस आरोना, जेबो गैयानो, थेवबो जालांसै आरो बिब'आ थिनबाय नालाय। ओमफ्राय नै बिगुर गारखांबाय आरोना आङो, नै खावसे ओंख्रि संनोसै, ओमफ्राय माखासे लगायना जानोसै आरो पियास होनानै। दा मैगं सायगासिनो, जानानै थांसै आरोना। मोनायावसो दाउ बेदर मोनजागौमोन आरो, लकेल दाउ मोनजागौमोन। ओमफ्राय आं दा जानानै थांसिगोन नालाय। दा जाबावगोन ना जाबावा मोनायाव जाहोनोसै। मोनजाथ'नाय नंला आरो दिनै, मालाबा जाफैफिनसैलाय आरो फैनानै। ओंख्रि संनाया मोनथ'वाखै नालाय, ओंखायनो मैदुफुल खाजि जाग्रोनोसै आरोना लोगोफोर, ओरैनो थास्लायस्लाय। एसे ओंखाम उखैबाय नालाय उदैखौ थगायथ'नोसै आरो बे मैदुफुल फिथाइजोंनो। ना आब'आ लेमगासिनो, बेखौ जानोसै जोङो। ओमफ्राय बे फिथाइया आंनि थाखाय फेभरेट आरोना, बिराद गोथाव मोनो आं जानो। मोनहांबायमोन मैदुफुल फिथाइयानो। खाजि लगायनाया रेडि जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जानोसै नै लगायखांबाय, फैद' जानोसै बारा। आंनि फेभरेट फिथाइ आरोना लोगोफोर, इयो हारसिं थाइसेबाबो जाजोबनो हायो आङो, खिन्थु ओंख्रि संबा थावनाय मोना आरोना, ओंख्रि संबा जाया आङो, ओमफ्राय खाजि लगायबासो जायो आरो। जाथ' होमबा आरो कुमोन नांगोन ना मागोन कुमोननो गुमैनोबो दोनोमोननो, ओमफ्राय आंहा जासनजोब्बाय। लोगोफोर दै दं नांगौमोनखा। जानोबा नै सोरबा। मैया जों आदाजों आंजों सानैजों थाइसे जादों। बेखौनो आयं मोनहानि अमानो रुना लाबोदोंमोन। नै हानहर नै हानहर। ओंखाम जाखां लोंखां आरो बिब'जों दखानाव फैफाबावबाय आरोना लोगोफोर। आङो नै दा आब'नि दखानाव फैफालायबाय आङो, ओमफ्राय मोनायावसो न'आव मोनहैसिगोन आरोना लोगोफोर। दा दखानखौथ' मोनाबासो बन्द' खालामखायो नालाय, मोनाबासो न' मोनहैसिगोन आरो आं दिनै। दा दखानाव दंबाय थायो आब'नि दखानावहाय, रावबो गैथ'वा आरोना। दखानानो फिसासाद्राय आरोना, एसे गिदिर नांबावगौमोन, जायगायानो थोआनो। होमबा नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम। होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायबाय लोगोफोर, बाय बाय।